আইন প্ৰণয়ন কৰিব নোৱাৰে উইদাউট কনকাৰেন্স অফ বিটিআৰ, কাৰ্বি আলং এণ্ড ডিমা হাছাও। आज हम सब अलग अलग स्टेट, अलग अलग पहाड़ों से हम लोग आज एक साथ होने के लिए वन नॉर्थ ईस्ट के लिए हम आज यहाँ पे आए हैं। कार्बी दिमासा बोरो हो, आप अरुणाचल से हो। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट गोनांथार माखासे आपडेट नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। तो भिडिअनि गुबै टपिकआवनो जागोन आं नोंथांमोननि गेजेराव तो माखासे मोननैसो आपडेटखौ इम्पर्टेन्ट आपडेटखौ शेयार खालामनो नागिरदों। तो फार्स्टआवनो आं नोंथांमोननो होगोन जितु मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामबाय थादों। दा बिनि जितु गनायथिखौ जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय बा एनअसि हरनाय जादोंमोन, नो अबजेक्शन सार्टिफिकेट, बे अलरेडि माने एप्रुभ जाबाय। दा बेखौ आसामनि सिएमआ रोखा रोखा फोरमायदों। आरो नेक्स्ट आं नोंथांमोननो होगोन जाय आगरतलायाव गिदिर मोनसे सुबुं रेलि लादोंमोन, जितु वान नर्थ इस्ट खालामनो थाखाय बा जेसांखिनि सा सानजा भारताव ट्राइबेल हारिफोर दङ, इन्डिजिनियास पिपलफोर दङ, बैसोरखौ खौसे खालामनो थाखाय जितु वान नर्थ इस्ट मोनसे स्ल'गानजों बिथांमोना जितु रेलि खालामदोंमोन। बेवहाय मेघालयनि सिएम कनराड सांमा आरो त्रिपुरानि डिएनटिनि दैदेनगिरि बिथांमोना माने गोबां माखासे बाथ्रा फोरमायदों। आं नोंथांमोननो गासैखौबो फुललि होगोन, नोंथांमोना भिडिअखौ जोबोद। लोगोफोर नैबे बाथ्राया एसे साननो गोनां जादों। जितु जोंनि काउन्सिल बा बिटिसिआव तो थांनाय 2016आव जितु हाग्रामा महिलारि सार बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनायाव जेबो अबजेक्शन गैया बा जेबो माने बिनि सायाव माने बेरेखा खालामनाय जायाखै होननानै जोंनि बिटिसि काउन्सिलनिफ्राय जितु एनअसि हरनाय नो अबजेक्शन सार्टिफिकेट, दा बेखौ सिएम मामाया आसाम जितु एसेम्ब्लि जाबाय थादों बेवहाय माने बे बाथ्राखौ फोरमायनानै होबाय। जितु दा मोनद' हारिनि जितु एसटि मोननायनि जितु फाइनाल डिक्लेरेसन बेयो 29 तारिख बा दिनैनि दिनाव जानो थांगासिनो आरो 29 तारिखआवनो। दा बेखौ 25 तारिखआव लादोंमोन, 25निफ्राय 26, 27 माने फावसायनानै दिनै 29 तारिखआव, मानोना आसामनि एसेम्ब्लि जथुमा 29 तारिखआवनो लास्ट डेट। दा बेवहाय फोरमायनो थांगासिनो। दा अब्ला आसामनि सिएम मामाया रोखा रोखा फोरमायदों आरो आं बे बाथ्राखौ सिगाङाव नोंथांमोननो सिगांनि भिडिअआव फोरमायखादोंमोन जे जितु 6 सिडिउल एरियायाव जेसांखिनि पावारफोर दङ बा ल' खालामनाय जायो काउन्सिलानो खालामनो हायो। आरो जुदि काउन्सिला गनायथि होआब्ला सेन्ट्रेलनिफ्राय बा स्टेटनिफ्रायबो जेबो माने बिथोन हरनो हाया बा सेन्ट्रेल आरो स्टेटनिफ्राय जेबो बेवहाय खामानि मावफैनो हाया। बे बाथ्राखौ आं सिगाङाव फोरमायखादोंमोन। दिनै बे बाथ्राखौनो लानानै जितु आसामनि सिएमआ एसेम्ब्लियाव रोखा रोखा फोरमायबाय जितु जाय मोनद' हारिया एसटि बिबाय थादों बैसोरनि थाखाय जितु हाग्रामा महिलारि सार बिथाङा 2016 एनअसि हरदोंमोन, बे माने दिनै रोखा जाबाय बा एप्रुभ जानानै थांबाय। नोंथाङा एसे नायग्रोना ला सिएमआ मा फोरमायदों। 6 শিডিউল এৰিয়াত আইন প্ৰণয়ন কৰিব নোৱাৰে উইদাউট কনকাৰেন্স অফ বিটিআৰ, কাৰ্বি আলং এণ্ড ডিমা হাছাও। ই এক সংবিধান প্ৰদত্ত অধিকাৰ। সংবিধানে তাক অধিকাৰ দিছে। যদি বিটিআৰ একৰ্ড পঢ়ে আপোনালোকে, সংবিধানৰ 6 শিডিউল পঢ়ে, they have been conferred legislative rights also. Without their consent আমি আইন আনিব নোৱাৰো। তেওঁলোকে আমাক অনুৰোধ কৰিব লাগিব, অগত্যা তেওঁলোকে নিজে আইন প্ৰণয়ন কৰি ৰাজ্যপালৰ অনুমোদন ল'ব। थारैनो नोंथांमोना बुजिबाय, सिएम मामाया रोखा रोखा फोरमायबाय जितु 6 सिडिउल एरियायाव काउन्सिला जेबो माने गनायथि लायाब्ला बा काउन्सिला जेबो माने गनायथि होआब्ला सेन्ट्रेलानो जा स्टेटनिफ्राय जेबो माने खामानिखौ थिसननानै नारसिननानै हरनो हाया। बे बाथ्राखौ माने रोखा रोखा फोरमायदों आरो। तो अब्ला बे गोबां साननो गोनां, दिनै जोंनि बिटिसि काउन्सिलाल' बेखौ हरनाय जादों, नाथाय गुबुन जितु मोनब्रै जाय आसाम, मेघालय, मणिपुर, त्रिपुरा, दा गुबुननि जितु 6 सिडिउल एरियाफोर बै 6 सिडिउल एरियानिफ्राय बेफोरबायदि नटिसा मोनहैयाखै, नाथाय जोंनि बिटिसिनिफ्राय मोनफैदों। बे माने एसे दुखु गोनां बा साननो गोनां जाहैबाय आरो जोंनि जितु बिटिसि ओनसोलनि थाखाय। थारैनो जुदि एसटिआ जामारोब्ला बिथांमोननो बबे एसटिखौ होनाय जागोन? दा मोनसे बाथ्राया सावरायजादों बिथांमोननि गेजेराव जितु एसटि होयोब्ला एसटिपि आरो एसटिभि, भिया जाहैबाय प्लेन आरो पिया जाहैबाय हिल्सनि थाखाय बा हाजोआरिफोर, आरो जाय भिया माने गामियारिफोर बा समान
समान जायगायाव थानायफोर माने बेफोरबायदि जागासिनो दं नारा नाथा दा बबे मोनसेखौ होयो दा थेवब्लाबो माने जोंनि जिथु थाखानाय जायफोरा सिडिउल ट्राइबफोरनिया गोबां खहा जानो थांगासिनो दा बेफोरखौ लानानै गोबां माने नारा नाथा जुदि दंमोन जेरै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जाय स्टुडेन्टफोरा एग्जाम लिरनायखौ बादा दोनथ'नानैब्लाबो बेखौ होबथानायनि जिथु राहा लानायाव रिलियाव माने पुलिसफोरनि गेजेराव माने नारा नाथा गोब्राब जालायनो गोनां जादोंमोन थ' नोंथांमोना बिनि सायाव बिजिरनानै नायनो आरो कमेन्ट खालामनो हागोन थ' आं नोंथांमोना नेक्स्ट आपडेट होनो नागिरदों जिथु गासै सा सानजा भारताव जेसेबांखिनि इन्डिजिनियास पिपलफोर बा ट्राइबेल माहारिफोर दङ बैसोरखौ खौसे खालामनो थाखाय बा गासैबो खौसेयै मोजां खामानि मावलांनो बा डेभेलपमेन्ट खालामलांनो थाखाय नर्थ इस्ट बा सिक्स सिडिउलखौ बासायनानै लाखिनो थाखाय जिथु आगरतलायाव वान नर्थ इस्ट मोनसे हाबाफारि लादोंमोन वान नर्थ इस्ट खालामनो थाखाय दा बेवहाय मेघालयनि CM कनराड सांमा बिथाङा पाब्लिकफोरजों बाहागो लानानै सासे CMआनो गोबां माखासे बाथ्रा फोरमायदों गावनि हारिनि थाखाय थामोनथा गावनि गोहोखौ रैखा खालामनायाव रायजोफोरजों थाफानानै हाजार हाजार पाब्लिकफोरनि गेजेराव थाफानाय गावनि जि माखासे सिक्स सिडिउल एरियानि जिथु गोहोआ माबायदि जानांगौ दा बिनि माखासे बाथ्राखौ खौसेथिया बोरै जानांगौ बिनि बाथ्रा फोरमायदों आरो लोगोसे नेक्स्ट आरो त्रिपुरानि सासे स्ट्रं दैदेनगिरि बिथाङा चेयारमेन अफ त्रिपुरा आरो DNT निबो सासे सोद्रोमा DNT माने जाहैबाय DNT माने दा नर्थ इस्ट अफ दा मेगाजननि आफादगिरि बा बिथाङा माने बिनि दैदेनगिरि आरो बिथांनि नामानो जाहैदों प्रदीप विक्रम मानिक्या देबबर्मन दा बिथांमोना मा फोरमायदों एसे नायनानै लाग्रो आज हम सब अलग अलग स्टेट अलग अलग पहाड़ों से हम लोग आज एक साथ होने के लिए वन नॉर्थ ईस्ट के लिए हम आज यहां पे आए हैं हमारा जो ट्राइबल कम्युनिटी है हमारे अलग अलग नॉर्थ ईस्ट के इंडिजिनस कम्युनिटीज हैं आज तक हम सबकी पहचान आज तक कायम है हमारे पूर्वजों की तरफ की वजह से हमारा सबसे बड़ी चुनौती क्या है हमारी सबसे बड़ी चुनौती है हमारा विभाजन दोस्तों हम चाहेंगे कि इस मंच से और इस सभा से आवाज उठे क्योंकि जितना हम लोग बिखरेंगे जितना विभाजन होगा उतना हम कमजोर होंगे जितना हम बिखरेंगे उतनी हमारी आवाज कम होगी हमारी आवाज कमजोर होगी जितना हम बिखरेंगे और हमारे बीच में विभाजन होगा उतनी हमारी उम्मीदें अनसुनी जाएंगी आज ये ऐतिहासिक दिन है कि पहली बार इतनी भारी संख्या में अलग अलग स्टेट से नेतागण आए हैं और त्रिपुरा के अलग अलग भाग से हमारे इंडिजिनस लोग इस सभा में जुड़ने के लिए आए हैं आज से 2 साल पहले बुबागरा ने बोला था त्रिपुरा का थानसा करेगा आज मैं अस्तबल ग्राउंड से बोलना चाह रहा हूं जिसको सुनना है सुन लो मैं नॉर्थ ईस्ट का थानसा 1 नॉर्थ ईस्ट करके छोड़ूंगा डरो मत आज हम लोग कमजोर हैं आज हमारे पास पैसा नहीं है आज हमारे पास प्रशासन नहीं है लेकिन आज हमारे पास 1 नॉर्थ ईस्ट आ चुका है नॉर्थ ईस्ट में आप मैते हो नागा हो खासी गारो जैंतिया हो आप कार्बी दिमासा बोरो हो आप अरुणाचल से हो आप दार्जिलिंग से हो सब दिल्ली में बोलता है ए चिंकी चाइनीज मोमो हम लोगों को नीचे देखता है हम लोग अपने आप को बोलता है आमी देवबर्मा आमी रियांग आमी जमत्या आमी गारो आंग खासी आनी मणिपुरी लेकिन यहां में सब नॉर्थ ईस्ट का लीडर को एक करो
कोई नहीं जानेगा दिल्ली से कौन तिपरासा है, कौन गारो है, कौन मैतेई है, कौन गोरखा है, कौन नागा है। क्योंकि हम लोग के बीच में थानसा नहीं था, हम लोग के बीच में थानसा नहीं था। इसके लिए इन्होंने हमको बांटा। पहले पॉलिटिक्स में हमको बांटा, उसके बाद लोगों को बांटा, उसके बाद जमीन को बांटा। आज हानि बुसा सन ऑफ द सॉइल इंडिजिनस लोग अपना ही जमीन में हम लोग बिट गया, हम लोग गरीब हो गया। लेकिन बदलना है। थारैनो बुजिबाय नोंथांमोना सीएम कनराड सांमा आरो प्रदीप विक्रम मानेकिया देव बर्मन बिथाङा बुंदों बेवहाय गासिबो बेयाव बर' राभा गार' जेसांखिनि माने ट्राइबेल हारिफोर दङ बिसोरनि नामखौ लानानै बिथाङा बुंदों, बर'नि नामखौबो लादों। जोबोर माने बाख्नायथाव, जोबोर माने गोग्गाथाव। दिनै नोंथांमोना नुदों मेघालयनि सीएम कनराड सांमा बिथाङा सासे सीएम जानानै बा सासे सोरखारि सुबुं जानानै बिथाङा पाब्लिकफोरजों थाफानाय जुदि वान नर्थ इस्टनि जिथु स्ल'गान लानानै नर्थ इस्टआव वान नर्थ इस्ट खालामनो थाखाय जिथु गेदेर सुबुं रेलि लादों बा रायजोफोरजों थाफानानै बिथाङा बे बाथ्राखौ माने माखासे मोजां पाब्लिकनि जिथु बुंनांगौ बाथ्रा बे बाथ्राखौ बुंनो हादों। नाथाय नैबे साननो गोनां जोंनि गेजेराव जिथु दा सरसाबो जाबाय थादों, जोंनि बिटिसि काउन्सिलनिफ्राय जिथु जाय मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय एनअसि जाय न' अबजेक्सन सार्टिफिकेटखौ जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथाङा हरनानै दोनखाबाय अलरेडि, आरो बे अलरेडि एप्रुभ जाखाबाय। बेनि सायाव सीएम मामायाबो फोरमायखाबाय। अब्ला जोंनिया मा जादों दा सावरायनाया बासायनो नागारै माने खैफोदावसो खोलैगासिनो दङ। दा बे बाथ्राया माने जोंनि गेजेराव जागासिनो दङ। जुदि काउन्सिला जोंनि बिटिसि काउन्सिला जुदि बेवहाय अबजेक्सन माबा मोनसे दोननायमोनब्ला बा बेखौ जुदि एनअसिखौ जुदि हरामोनब्ला थारैनो बेवहाय इसेबां गोहोमा गोलैनाय नङामोन, बा जोंनि बिटिसि ओनसोलाव जाय मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामबाय थादों बिथांमोननि गोहोमा इसेबां गोलैनाय नङामोन। नाथाय एनअसिखौ हरखानानै दोनबाय आरो बिथांमोना मा खालामदों, जितु थांनाय बिटिसि इलेक्सनाव 2025नि काउन्सिल इलेक्सनाव बिथांमोना गामि गामि थांनानै जितु केम्पिं खालामनाय समाव रायजो राजाफोरनि गेजेराव बा आदिबासि रायजोफोरनि गेजेराव बा मोनद' हारिनि गेजेराव बिथांमोना ट्राइबेल खालामनो थाखाय बा एसटि नांगौना नाङा, दा बेफोरबायदि बुंनाया माने गोबां माने एसे साननो गोनां जाबाय आरो गोबां माने जोंनि बिटिसिनि लिडारफोरनिनो माने बे गेदेर खहा, बे पाब्लिकनिल' खहा नङा। जुदि थारैनो एसटिआ जामोरोब्ला गासै पाब्लिकनिल' खहा नङा, रायजोफोरनिल' नङा, बेयाव माने गासैबो दैदेनगिरिफोरनिबो खहा जागोन आरो। दा बे बाथ्राखौ बिथांमोना माने पावारनि थाखाय सानासै होननानै दा सावरायजागासिनो। दा गावसोरखौ गादियाव लाबोनो थाखायसो बिथांमोना बेसांखिनिखौ मावदों। दा बे बाथ्राया माने गोबां सावरायजादों आरो। दा नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो, मा बुजिनो मोनखो, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो। थ' नेक्स्ट आपडेट नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नाजागोन। थ' टाटा बाय बाय।